थानाय 24 तारिख kaisa tai 25 tarik kaisa gotnang thangka abo chung YouTube Koptir phone YouTube channel no goi chung belekhan dukho nangjak tai kha khamajak ge chung tai job joli lajak ta homale amho kaisa belai kheno record thangka sara tripura wo record thangno ani mano ta homale chini tripura hastewa chini tripura jek chini tripura dopha jati rok chung কোন জায়গা থানায় ব্যবসা বাণিজ্য খাইমালিয়া হ্যাঁ ওয়ানসা দখনে বড় রবাইছেন মানা খাইজাগো যে ফাংলা তালাंगमाना माने रमायाखै खिदा जागो कखै जागो अबाहि जों बिनि खाइजा थांनि नन लगै जों बेलायखने जलिजाक जुदि बसखाङो जुदि अबाहाय ताइसे नेक्स्ट टाइम जुदि अबाहि खांखाय जों बो सिरिं सिरिंल तंलिया जों बो जातिनि बागै जों खागलाब जागाय थानाय जों बो चिनि एडिसि एरियाव वानसा दखने बड़ रक जेटा बानिया थांनाय बंनबो जों और बानिया मुथिया खाय दननाय अब जों तिनिसिम जों समाय तांजाक जों तिनिसिम समाय तांनो जों तिनि प्रेस मिट खायनानि जों बायद'तामुलक मांखा हागा हानि बायना ताइगेसा माने लोगो लोगो जों अकक सानामु जोंगो त्रिपुराबासि रनो जों मेसेज नामबो जोंगो चिन त्रिपुरासन जों मेसेज नामबो जोंगो जुदि चिन त्रिपुरा सार अबाके सातकजाक पितकजाक दंमानि तिनि अब जों नगै दं क्लियार जों अबाके जे सातकजाक दं अमनो जों जुदि से कन्डेम खायांखाय बसखां जों तेब अबाहि खायनाय हायबाय ताखौ जों सारा त्रिपुरारि आन त्रिपुरासो ताखौ सनबो जों गनेनबो जोंगो अमो जों अमनि बिरुद्ध जों मा बासा लायनाय जों अमनो जों मा कासुलायनाय प्रयोजन खायखै जों जत त्रिपुरासो थांजाखायनो जों बर' बिरुद्ध जों जबा कतर फमा खायनाय जों अमन लगे लगे चिनि करबुक डिभिजननि जों सानानि मुसुंगो त्रिपुरानि मुख्यमन्त्री माननीय बिप्लब कुमार देब बनबो जों गतनाव सुस्थ तदन्त खायै जेता गतनाव साथे जे जरित तंनाय बरनो साजा खायरनो नोंथां जुदि सम साजा जुदि अम खायरियांखाय जों जबा कतर खानिबो जों दियार दंगो आबो लगे लगे जों बो चिनि एडिसि एरियाव वानसा दखनि बरक बानिया थाना र फायगो जों अब टोटली मथागेरनाय अकक साइना आन गरम मथागो गतनो एलाकानि कन्स्टिट्युन्सि मालिक विधायक जेता चिनि सारबो मोहन एमएलए बनो कुन किसु कबमुं तर तंनं बसते कोंगना मुसुं जों तो चिनि कन्स्टिट्युन्सि एमएलए के चिनि सुख दुख कामना हासि जे चिनि समस्या रंनो नायनि बागैनो जों बनो बुट पास खाय जों चिनि करबुक कन्स्टिट्युन्सि जों बनो एमएलए स्रामका जों बनो बेलायखने बरम खाय जों रेसपेक्ट हो जों अमनो नायो जेतु चिनि आमचाइ जलियानि चिनि त्रिपुराजों ताखौ खरकताम बरक तिनि अबाके हेनास्ता खाजाका वानसु दखनि बरक बाय जों नायो जे बिनि बिसिंथै खायै बत कासे एमएलए बा चिनि एमएलए बा बिनि बिसिंथै खाय कासे अम समस्यानो समाधान दा खायरि मानो जों आबनो जों बिन थानि जों अफिसार नायो थानाय 24 आगस्ट 2008 मार्च 2019 नि लेक समनि जे गतनां थांमानि आबन तै नरक ताम कक सानामु जों इसे सायखनायखौ जाव अम जों जतनु सिनि करबक डिभिजन नि अंगै तै सिनि जलाया आमचाइनि सिनि बुरै रक आगरतला लेक समनियाव थांगै जे बानिया थांमानि आक्राम रक इलिसि रक अम जों ककतिरफ्रानि तैनि जों नुगलायखा अमनो तैनो जों जत्त सिनि एलाका माने सिनि गंथाय बारा दफानि अंगै जों जत्तनो बखा खामलायजाक दुखु नांलायजाक एबं जलायलायजाक हायलाय दं बेलाय वाना मा सोंसा कक अमो चिनि हास्ते हास्ते हनै जों जतनो सालाय दंमानि चिनि हा हनै जों सालाय दंमानि अमनो प्रमाण नुगजाखा अमनो बिसिंतिनो अमो चिनि हा हफानो ताव चिनि हा अंलिया हनै जों अमनो जों प्रमाण मानुखा तमाने हमले चिनि हा हि हते तैसि चिनि व्यवसाय बाणिज्य चाकरी विभिन्न खायथानिगो जों अमाय सुजुग सिमालिया जों विभिन्न भाबे जों हेनस्थ खायजाक दं जों बन्चित खायजाक दंमानि जों अमनो नुखा अमनो बाङैनो बेलायखानो दुखु नांलायजाक एबं बोखागो मुक्ति गलायलायजाक सिनि बुरै रक सिनि ताखुक सं सिनि व्यवसाय खायथानि थांगानि थांथानिसि मानै रक आकराव रुगजागै आकंगै जे कालाय कुलायखे जों नुलायमानि जों जत्तनु जारा त्रिपुरा साव गंथाय बारा हनै अ त्रिपुरा रायजो जत्त दनाय जत्तनु जों बोखा खामलायथाय दुखु नांलायथाय अमनो बाङैनो जों तिनि रस जों गथलाय करबुक डिभिजननि अंगै जों चिनि बुरै रकनि जेता लेट जबरनि आइन
जोंनि तंमोने बिसिंतै बर'नो त्रिपुरा सरकार बिजेपि এবং आइपिएफटी हाफां फाइजाक अ सरकार सं बर'नो सलिउसन खायरथुं এবং बर'नि बांगै जे अरनिगो जे बर'नो हयरेनि खायनाय अपराध खायनाय बर'नो दायतिनो रुतुगुइ सिनिमबुइ रमैसावै बर'नो उपयुक्त बर'नो साजा रगानि ओंथों अमननो आं जत्तनो आं सिनि सरकारनो जों रिक्वेस्ट खायनाय अर बिसिं साथाय खालायो जे जों जत्त जागावनो जों माइके व्यवसा बानिज्य जत्त जागावनो जों हाय बन्जि दंखे जों खेला बाहायके थांनाय सिनि बुसाबुतैना जों लेखा फरा बाहायके जों गुसु जागा पेलांमानाय अमहाय उनकाव हांखे अमने बाङैनो जों तैबो सागानि मुसुगु जे अमहाय जदिसि सम्प्रदाय तैलायगै अमहाय ओंलाय दं हांखे सारा त्रिपुरा जगनो अम बेलायखनो हालक जाय आंलायनाय जों गंथाय कल गंथाय बारा हनै अमने बाङै आं तैबो सामुसुगु जे जदिसि अमने बाङै सरकार सलिउसन खायरय आं हांखे जों बाध्यता आंनाय जे सिने एडिसि सारा त्रिपुरा जने एडिसि एलाकागो जे गंथाय कलाग्रक सिने बाजार हुजार विभिन्न जावजो जा व्यवसा बानिज्य खायै बरनो बहक पालगानि बाङै बर बाहायनो खाय तमाने अमन जों टोटेल जों बद्द खायनि बाङै जों साथे अगनाय अमन बाङैनो आनि रिक्वेस्ट होनाय सारा त्रिपुरा जने गंथाय बारा जत्त अरनिगो जों राजनीति पलिटिक्स न तैया खायै जों सिने गंथाय बारा जत्तनो जों बुथुखेनो अमतरनो जों रुतुग लायै जों अमाहाय रखाया जों दिसालायै जों जत्तनि सुबासु खायैनो जों सुबालायनि नांनाय अमने बाङैनो तै कैसा आं सामुसु मानेखे बरक जदिसि अमाहायके खायै दंहांखे सारा त्रिपुरा रायजोनि सिनि एडिसि एलाकानि जे बर'नि व्यवसा बानिज्यनो जों जत्तनो टोटेल बद्द खायरनाय उमनानि मेसेज पाइता इसा खाया नहीं तो कोई श्योर करे तब याकर तो लेक सोमनी वो खाया तब आता खाया वही तक ऐसा तब उदयपुर पर खाई मनो है के बाद तै कुमनी बिलनिया नि सापनो हाय सरा पर बर खाई मनो गाफ्रो न तब न आफ्रो न तब स्टेप नाने आफ्रो ले अमनो थासिङो आं साइथांका जदिसि अमहाय ओङै दंहांगे पुरा सम्पूर्ण दायिंनाय सरकार गभर्नमेन्टनि दायि गभर्नमेन्टनो जों रिक्वेस्ट खायो जे त्रिपुरा सरकारनो रिक्वेस्ट खायो बरक जाते अमहाय ओङिया जात अमहाय सिस्टेम ओङिया जात बरक दायतिनो अमने बाङै बरक व्यवस्था खायथुं जदिसि व्यवस्था खायमालिया आंखे जों हालकदै चालाय मांगलाक गंथाय कलक गंथाय बारा सम्पूर्ण आलादाखेनो अर नुकजागै दंखा अमने बाङै जों चेलेन्ज खायै कक सानाय सिनि एडिसि एलाकागाव बरनो बमा साबानो जों व्यवस्था खायरिया अमायके सारा त्रिपुरा जोंनि सिनि गंथाय बारा न आं जत्तनो आं रिक्वेस्ट खायो